मोनायाव मा खालामदों नोङो? लाफाथि आब'सो माथो। दहायनो फैदोंमोन आङो 2 घन्टासो सिगांनो फैदोंमोन। साहा लोंबाय, गल्ला जाबाय, सिंग्रा जाबाय, जिलापि जाबाय, ओंखाम जाबाय। नै आंहा थांनो गोनाङावसो नोंखौ माथो होनो फैबाय। ओमफ्राय खबरा मोजां ना? माथो हाबा नोंनिया गाबोननो जाथारसिगोनलै। आसरित। नोङो हाबा जामारसिगोन आरोना? दाथ' मोजाङानो दे खबरा। नोंनियालाय आब'? ओमफ्राय सनसफित गुमैनियालाय माथो खौरां? फन हरना हरा नोंनो? हरो, सानसेयाव 10 बार गाहाम हरो। नाथाय आं मालाबा रिसिभखौनो खालामा। रिसिभ खालामबाबो आङो दोन मा मोनबाय थादों होननानै बुंहरो आं। आया मानो? माखौथ' नंनायनि नङिनि रायज्लायबाय थानो आङो। खामानि मावनो थांदों, आरामसे खामानि मावबाय था। आंखौ मानो फन हरनानै डिस्टार्ब हरबाय थायो? उन्दुनाय मानि हरबाय थायो। ओरैबायदि डिस्टार्ब मोनो आङो। रिसिभ खालामनांगौ आब', मानोना नोंखौ गोसोखाङो खोना गुमैया। खांथो, खांबाबो अरजाया। आंथ' गोसोखौनो खांखाया। आंथ' बेसेबां मोजांसो मोनदों बियो बाहेरायाव थानायखाय। बिनि मोखां नायनोनो बाखायो बालाय। दे मानोथ' बिदि आब', मानोथ' मोखां नायनो बायो? जाबाय। दाथ' नोंसोरो हाबायानो जाबाय, बिमा बिफायानो जासिगोन। मोजां मोनलायदोब्रा नोंसोर सानैबो, अनलायदो। आंनि दा मानसिखौनो अननायनो लुबै था। बिनि मोखांखौ नायबानो बोरैबा मुगैल'ल'सो मोनो आङो। बोरैबा गोबोरखि मोखां साइसखा। आयौ मा होनना बुङो नोङो आब'? हा माथो मानसियालाय साइस दंसाबो माथो, नोंहालाय माखौ इसिबां गाज्रि नुयो? नङा, साइस फाइस गैया। 1% साइस नुखाया आं। साइस थानायबाबो एसे बेलेगमोन। साइस गैया फारसेथिंसो आरो पिकारि। बारो, आंनि खोथाखौ बारो। ओमफ्राय नोंहालाय न'आव सोर दङ आगै? माने नोंस्रा हौवालानि न'आव सोर दङ उन्दैफोरलानि न'आव? बिमा दङ, बिफा दङ, ओमफ्राय बिब' दङ हाबा हरनाय। दाथ' न'आव बिसोर साथामल'सो। बिब'खौ हाबा हरबायना। मालाय सुखि संसार। आंहासो गैया। मालायबा नोंस्रा धोनि खोनाना? मार धोनिखा खोना। ओंखामफोरखौथ' बनजों सानसेबो संनो मोननाय नङा खोना। आरो जिफोरखौबो सुनो मोननाय नङा खोना। मालायबा वाशिं मेचिन दं खोना, आरो मालाय फ्रिजबो दङ खोना। ना गासैबो दंजोबो। उनाव माबा, बिबारि, आंनिया दख'ना गैया जाथारदोंलै। नोंनिया हाबायाव जुदि दख'ना उथियोबा, जेनेबा गिफ्ट उथियोबा आंनो हर दे गांनैसो। गांनैसो नांलाया, गांनैबानो जागोन। दे जागोन दे। बिनायखाय गाज्रि मोननाङा। नों मिथिगौना बिबारि बिनानाव, नोंनि अनगाथ' आंखौ रावबो अनखाया। बिमा मोनानो थाइजौ हरा, दख'ना हरनायाथ' बाद हो। दाथ' आरो गथ'बो जासिगोन, फैसाबो नांगौ। खमसे खमथ' 50,000 नांखागोन। आरो आं गथ'खौ नर्मेलै जोनोम होआ। आं सिजारिनसो खालामनो होगोन, मानोना आं थैजानो गियो। आं दानो थैनो गोसो गैया। मानोना सरकारि हस्पिटाल लांबाबोथ' जुदि मोजाङै नायाबा मा जागोन? आं थैगोन माथो। बेनिखायनो आं सरकारियाव माबाया गथ'खौ। आयु आब' मानो थैया? गोबां हिनजावफोरा माथो सरकारि हस्पिटालावबो जोनोम होयो। जेनेबा बयबोथ' प्राइभेटाव लांनो हायाना डिलिभारि खालामनो। सोर बुंनाय सरकारि हस्पिटालाव लांबाथाय थैगोन माबागोन होननानै? जेनेबा डाइरेक्टलि थैयोबो बुङाखै आब'। थैनोबो हानाय गेरेन्टि गैया, माने गेरेन्टि गैया। बिसोर माथो मोजाङै नायानोलै। नायो दे, मानो नाया जानो? थेवब्लाबो गेरेन्टि गैया। आब' मानो बेफोरबायदि सानो? जेबो नङा दे, दा नोंसाबोथ' एसेबां फैसा मोननो। मिथिला आरो मा जागोन। आं थांसैलै, जाखांबाय लोंखांबाय, दानियाबा न'आव थांनानै उन्दुहैनोसै। आं माने मा मोनथिगौना आगै, आङो आंनि हौवाखौल' प्रब्लेम मोनो, बाखि बिसोर सानैखौ आं प्रब्लेम मोना। मानोना बिसोर आंखौ जेबो बुङा, आं मायबा बुंबाबो। आरो मानोना बिसोर आंखौ खामानिबो मावनो होआ बारा। गब्लियाबो खरिबाबो एकदम हाया ओंखाम ओंख्रि संनोसो। थेवब्लाबो आंखौ संहोनानै मालाबाबो बुङा। फार्स्ट टाइमावलाय ओरैनो बुङोमोन मालाबा, नाथाय दा बुंला। बिसोर आंखौ दा अनग्रा जाबाय। दे बेफोरबायदिनो अनज्लायनानै थाबानो जाबाय। नाथाय आङो सनसफितखौ अना दे, आं अननो ओंखारथारा बेखौ। दे होमबा आगै थांसै आङो।
नोंबो जों थांनानै मोजाङै संसार जाहैदो नांस्लायनाङा खमलायनाङा दे होमबा औ दे जागोन दे आब' गाबोन फुङावनो फै फैगोन बाब्रे नोंनि हाबायावखि फैया जानो आङो फै दे होमबालाय टाटा बाय बाय औ दे आब' बोरैबाबो मोनखाङो मानसिखौनो रागाबो जोङो मानसिखौनो अनखांखांबो मोनखाङो दा मोदोमाव दंखाय थाइजौ जानो लुबैदों खोना साला लाजिया एसेबो लाजिया लाजि गैया बेनिखायनो थाइजौ जानो फैदोंमोन बियो थाइनैसो खानानै हरनि र' जायोनो जाथों दे जाथों हरा सानदोंमोन नाथाय बिमा नालाय दुखुबो मोनो बेफोरबायदि बिफैबा मानसियाबो हामग्लिजोबदों माथो जेबोखौनो मोनजायाखोना सोर हाबा जानो होनाय दिनै बेनिखायनो सानै हयै जानांगौ मोनदों दासो मोनदों साला जेबोखौनो मोनजाया जेबो मोनजायैखाय लाजि गैयै रखम जोंहानाव थाइजौ बिफैदों सालारिया थाइनैसो खानानै हरनि र' आं थाङा थेवबो बथिखौबो थांनो होआ आङो लद्राखौबो थांनो होआ सोरनिबा आखाइ हरगोन आं थेवब्लाबो थाङा आं बेथो जेबोखौनो मोनजामाराखोना ओंखामखौबा बोथिथाम मोनजायोना मोनजाया अबाव बोथिथाम मोनजानो बोथिसेखौनो जेनथेन जायो खोना जेबो गैया न'आव ए साला संसुबिदाबो दाखालिल'सो थांदोंनो खामानि मावनो दाथ' आरो माथो उदैयानो देरबाय जानो जासिगोनानो अबाव फैसा मोननो नागिरदों बिसोरलाय आंहासो टेनसन ओरैबायदि टेनसन होबायना बे सासे फिसाजोआ बेनिफ्रायसो साला उन्दैयावनो थैना थांनांगौमोन गन्थंखौबो हास' होजोब्बाय बिमा बिफानिखौ दा आरो जेबो मोनजाया थाइजौ खान्थाल जानो फैदों जोंहानियाव बिफैदों मालाबा माइरंबो बिगोन आरो दा साहस मोनाखै बियो लोगोफोर अखा हाबाय दङ दे बेनिखायनो साउन्डखौ मोजाङै खोनायाबो जानो हागौ आरो भिडिअ हगारियाबो सानथामना सानब्रै जाबायमोन खोना माथो बुंबावनो आरो गुबुन खामानियाव एसे बेस्थ' दंमोन नालाय बेनिखायनो आङो माने सम मोनाखैमोन आरोना लोगोफोर लोगोसे आरो बोथोराबो जोबोद गरममोन मैयाबो आरो दाखालिबो अखा हादोंमोन आरो लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बिब'नि अननाय स्ट'रिखौ मोजां मोनला खोना बेनिखायनो लाइकखौनो हरा आरोना जेनेबा हरोबो देनाय आं गासैखौबो बुङाखै थेवब्लाबो बांसिनानो हरा आरोना बेनिखायनो भिडिअफोरखौबो बानायनो बारा इन्ट्रेस्टखौनो मोनला आरोना लोगोफोर लाइक कमेन्ट फैबासो एसे इन्ट्रेस्ट मोनो भिडिअफोरखौ बानायनो आरो लोगोफोर दिनै बिबारिनि हाबाखौ दिन्थिथ'ला दे गाबोन दिन्थिथ'नोसै दिनै मानोना अखाबो फैदों आरो लाइनबो गैया माने थांबाय लाइना फैलाय माथो जांग्रावसो थाइजौखौ बिनि आखायावनो हरफानोसै आं जांग्राव जों फैलाय माइलै आयं ओइ जांग्राव ओमफ्राय माबा लानायाव गब्लि लानायाव थाइजौ हैनो ना गब्लि लानायाव थाइजौ औहाय सासे बिफैदोंमोन थेवब्लाबो हरासैमोन आं दहायो दा आरो बोरैबाबो मोनखांबायलै हरा सानदोंमोन नाथाय हरालासिनोबो थानो हायालै जानो लुबैदोंनो थाइजौखौ आङो नोंनि आखायावनो थाइनैसो हरफानोसै लाङोना जांग्राव आयं आंसो लांनांगौ आरो नोंसोर लांना हैनो हाया थांसाबबाय आं बिसानि न'आव बाप्रे एसेबांथ' रागा जोंना दंना दासिमबो दाथोलै आयं बेफोरखौ रागा जोंनाय माबानाय फिसौजोबा फिसौलायानो मोनसिगोन माखौथ' मा रागा जोंबाय थानांगौ रागा जोंबाथ' आरो मोजां जाफिनाना आयं हाबायानो जाबाय बिमा बिफायानो जासिगोन नोंसोरबो बिबै बिबौआनो जासिगोन माखौथ' रागा जोंना लाब दे नोंसोरो बुजि मोना दे जोंनि रागा जोंनाय जोंनि दुखु मोननायखौ उनावसो बुजि मोनगोन नोंसोरो है बेफोरबायदि बुंनाङा र' आयं आंबो टेनसनाव दङलै आयं आंबो टेनसनाव दङ नोंहालाय सेंग्रा मानसिनियालाय माथो टेनसन गोसोनि टेनसन गोसोनि र' थाथ'लाय आङो प्लास्टिक लायनि र' लेम थाइदों दे खिन्थु आयं नोंसानि थाइजौ एबारो आंनोबो दे खिन्थु थाइजौआ लांना हैनायनि जाहाय जा जेसेबां जानो जा र' थाथ' आङो प्लास्टिक लायनि थां जानाय लोंनाय जेबोखौनो सुखु गैया जादोंलै आंहा मानोना बिबारिया गाबोन हाबा जासिगोन आंसो मोनथिगौ आंनि बेसे दुखु 100% फुरा 100% गोसोथैमोन आं बिबारि सनाखौ गानखांबायदि दासो माथो मेहेन्दी फोनग्राफोरा दाबो फैला गानखांबाय दख'नाया गानखांबाय र' ओइ मोस्रोम माथो मेहेन्दी आखिनो फैग्राफोरा दाबो सफैला जानो गोबाव जाबाय माथो बेनोथ' ओमफ्राय नोङो एसे दख'ना बोरायसो गाननांगौमोनलै आब' मेहेन्दी फोनबाथाय मेहेन्दिया नांलाना मा जागोन औ नांलानोबो हानाय न' दा सफैबा दख'नाखौ सोलायसिगोन दे ओमफ्राय जों गुमैलायालाय माथो खौरां दङ बिबो खबर लानोनो सोलाबाखै खामानि मावबाय दं बियो बरानो दोखो मावदों नामा
मावाबा दे मावथो बुवा दख'ना साफा गानना थाबाय माथो आब' औ मानसिफोर फैबाय थानायखाय गानबाय आं दे ओमफ्राय मेहेन्दी आखिनो फैग्राफोरालाय माथो जाखो आंबो फोनजागौमोन ना बेनोथ' दाबो सफैला माथो आंहा मेहेन्दी आखिजागोन होननानै गथ' साफायै आखाइ सुबाय खेबथाम मानि साबोन होनानै सुदों आं दे गायदे आब' नों एसे जिराय दहायनिफ्रायनो मावगासिनो माथो नोंलाय औ दसे जिरायथ'नोसै आं दे देनां नोंनि हाबायावबो मावना हैगोन दे आङो हैगोन नालाय औ हैगोन दे दे ओमफ्राय गायदे आब' गाबोनलाय मेकआप फोनजागोन ना फोनजाया मेकआपखौनोथ' सानगासिनो र' बोरैबा हिजा रखमसो नुलायलाङो माथो आंखौ मेकआप लाबा बेनिखायनो आं लानोनो गोसो जाया ओरैनो फाउन्डेसनफोरखौनो फोनना थानोसै नालाय मामा बुंलाबायो मानो नुनो दे हिजरा रखम आयौ नोंखौ कटक साफा नुगोन आरो गाबोन कटक साफा सेंग्राफोर फैगोन समायना लानांगोन नोंबो आब' एसे लानांगोन नायनो देनाय आगै मा जायो खिन्थु आंखौ जुदि बोरैबा हिजा टाइपनि नुबा आङो हुगारगोनलै मालायबा किसमिसानो लागोन गाबोन मेकआप भगबान गथ'फोराबो मेकआप लालायो नामा औ मालाय गथ'फोरनिबो एक्सट्रा दङ ना दिनैसो खोनाबाय आं बिबारि आब' खिन्थु गाबोन गाबनो मोना दे गाबनो मोना नङाबा जोंनियाबो देलायनायफोरासो बोरैबा जाजोबगोन नों जुदि गाबना दिन्थिबा जोंबो गाबनो ओंखारगोन ना बेनिखायनो नों गाबनाङा गाबालै आं गाबखाया आंलाय गाबखाया होनना बुंखायो गाबा मेवरानो बोरैबा गोजासो जाना दं माथो गाबबायनो दं खोना आइ नङाहाय मा गाबाखै आङो गाबाखै थगायनो फैदों नालाय गाबखागोन मानो गाबा जानो आंबो मिन्थिगौ आंबो गाबगोन खिन्थु मार आंथ' बुरै रागुनासो हाबा जागोन ना आंथ' बांसिनसो गाबनो ओंखारगोन खोना उच्छला मेहेन्दी लागोन होननानै आखाइ सुना फैबाय मस्ला मस्लि बानलु माबा माबि दांनायखाय मुगासे उन्दुना थाथ'नोसै आं बिसोर फैगौ मानि बिसोर फैबाथाय आंखौ फोजाबानो जाबाय दे उन्दुना थाथ' दसे मेंबायना नोंबो दोखो मावखाबाय दे खिन्थु नोंबो मावनायालाय मावदों खिन्थु गुबुननि हाबाफोराव मावा नोंनि हाबाखायसो मावदों आं दे अनोना नोङो आंखौ आरो गाबोनथ' नोङो जिरायनो टाइम मोननाय नङा हाबाया गाबोनसो ना आसोला शालिया माइ गायनो थांनो गारि आरामसे उन्दुनासो दङ न शाला बादुलिया जागारनाय हिनजावा शाला बे 300 फैसायालाय मा जानो सानसेल' थांबा मा जानो देनाय गियान गैयि हिनजाव शाला बे 300 फैसाजोंलाय मैगं थाइगंसो जागोन ना आंसो लंपेन्ट बायनो फालथुसो मोनबाय दङलै बियो बुवा होनबा नोंखौ खुदुंबाय थानांगौ नामा हा नों आंखौ बेफोरबायदि जानो नाङामोन नोङो दिनै आंखौ बुनोबो हाग्रा जाबाय नों बायसि हिनजावखौ बुवा खुदुंबाय थानांगौ नामा हा दुनियानि हिनजावफोरा मालाय माइ गायगासिनो फैसा खामायगासिनो नोंहालाय मा न'आव उन्दुबाय थादों आजादिनो हा सानसे थांनायावनोथ' एसेबां नोङो मेंबायना एसेबांथ' बाबायना एसेबां बादुलि जाबा नों बोरै संसार जानो हा सनिया हाबाखौबो नोंसो जाफैदों जबरदस्ति आं जायाखै मिथिबाय आं नोंखौ हाबा जानो लिङाखैबो होआखैबोमोन माथो आंनिया मोदोमफोरा साजोबदों होननानै आरो खर'आबोसो साबावदों नाथाय नों माने एसेबो बुजिया आइयानो बुजिदों नों मानो बुजिया हाबाथ' आं थांगौमोनानो आंहा उन्दैनिफ्रायनो सानसेबो बेफोरबायदि दुब्लियाव ओंखारनाय माबा गैयामोन ना अयभास गैयामोन ना आंनिया बेनिखायनो सहायनो हायाखै आङो सान्दुंखौबो सहायनो हाया आरो आथिं आखाइ गासैबो साजोबो आंनिया ओंखाम खिनिखौनो सेन्टेनसो सुना दोनदों आं नोंखौ हाबा लानानै आंहालाय मा लाब जाखो दे होमबा मा लाब जाखो नङा दुनियानि हिनजावफोरानो माइ गायनो हायोबा नों मानो हाया आरो बिसोरबोथ' सोरबा सोरबि अयभास गैयामोन ना नोंनाबो बेफोरबायदिनो लासै लासै अयभास जालांगोन आरो मोदोमालाय मा सानसे गायबा सायो बेनिखायनो सानफ्रोमबो गायबाय थानांगो बेफोरबायदि उन्दुबाय थाबा जाया थां माइ गायनो थां दे दाथ' टाइमबो गैखाला गाबोननिफ्राय खिन्थु नोङो थांनांगोन दे सनिया फालथु नङा आरो जुदि नोङो माइ गायनो थाङाना नोंसा नोम्मा नोम्फानियाव फैसा बिहर आंनो फैसा नांगौ दे आं मिथिया आंनो लंपेन्ट नांगौ गस्ला नांगौ आरो माखौ जानो नागिरदों हा आधारा माथो माइरङाबो जोबहां जाना दङनो थाव गैयानो दालि गैयानो आलु गैयानो संख्रि गैयानो बानलु गैयानो
नोंसोर मोनथिखानाबो मानो बेफोरबायदि मा खालामनो नागिरदों आरे आइयाथ' आइया बाददि आइया बुरिबाय बुरि देहा मोदोमफोरालाय साखागोन नोङो नोंनि माथो 25 बोसोरानो जायाखै नोंहालाय मानि मा मोदोम सानाय खोनासं सनिया नों जुदि आंजों मोजाङै थानो लुबैयोबा नोङो माइ गायनो थां खोथिया फुनो थां आरो जुदि नोङो आंजों मोजाङै थानो गोसो गैयाबा सानफ्रामबो बुजानो गोसोबा अथ' बेफोरबायदिनो थाबाय था आरो रानना थानांगोन दे रानना थानांगोन आं मोनथिया आरो नोंखौथ' मोनसे सान्सो बावदोसो आं नों जुदि माइ गायनो थांनो हायाबा नोम्मा नोम्फानियाव फैसा बिहर होननानै नोंहासो दा अबे मोनसेखौ लायो नङाबा खिन्थु दिगदार दङ दे बे मोननैनि गेजेराव नोङो मोनसेखौबाबो नोङो मावनांगोन आरो जुदि नोङो माइ गायनो थाङाबा नोम्मा नोम्फानियाव फैसा बियाना मुझसे बुरा कोई नहीं होगा मोनथिना लाखा बेटाव नों मानो बुजिया आइ आफामोनाथ' आंखौ माथोखौनो होनाय नङा आं होनना मिथिबाथाय फनखौनो दानना होगोन आं मिथिगौ फार्स्टथिंजाय आरो आं माइ गायनो थांनो हानाय नङालै ओरैबायदि मोदोम साना दङना साख्लिजोबदों आरो खर'आबोसो सादों आं बोरै गायनो थांनो हानो आरो जुदि सान्दुं गोसा दुङोबा आंथ' सान्दुं गोसायाव 5 मिनिटबो थानो हाया दाखालि बांद्राय सान्दुं गैयैखायसो आं थानो हादोंमोन एसे थेवब्लाबो जिरायबाय थादोंमोन आङो उफाय गैयि मानसिफोराबो अननानै आंखौ जिरायनो होनायखायसो नाथाय बे दासो आंखौ अना बयबो आंखौ अनो आइयाबो आंखौ अनो आइ बिखुनजोआबो नाथाय बे दासो आंखौ मानो एसेबो सैला आं दा मा खालामनो आंबो साना हौवानो मानो हाबा जाफैनायमोन मानो आइलै आफालै आं मा खालामनो दा आंथ' माइ गायनो थांनो हानाय नंलालै आं थैगोन नाथाय बे दाव मानो बुजिया आरो आयै नोंसोरबोथ' आंखौ गाज्रि मोनना दङ सोर गाज्रि मोनना जानो आदानिफ्राय फैसा 50,000 मानि खावना लाबोदोंमोन आङो सोर मोजां मोननो आरो आंखौ गैजारोङि न'खरावबो फैसानो बाखायोमोन बेनिखायनो बेसेबा रागा जोंना दंखायो आं मिथिखागौ फैसा हरनायथ' बाद आंखौ मोजाङै माथोखौनो होनाय नङा